बिथांमोननि जिखिनि मोनसे एबसुखौ जेबायदि एटाक खालामनो नाजानाय जेबायदि स्मेश खालामनो नाजानाय बे बाथ्रायाव बिथांमोना माब्लाबाबो जाफुंनाय नङा आरो एबसुखौ जायनो फोजोबबोनो नाजादों एबसुआ जोबाखै एबसुआ गोख्रोंसिनसो जादों एबसुखौ जायनो बुथारबोनो नाजादों एबसुखौ जायनो सावनो नाजादों एबसुखौ जायनो माने सोंखारिनो नाजादों बै बिथांमोना गावसोरनो दिनै बे बुहुमनिफ्राय जोबस्रांदों गावसिनि आखु गावसिनि इमेज बेफोरो गावनो गाव माने नस्थ' जालांनाय बेफोरखौ जोङो दिनै नुदों दा सोरबा आफादा दिनै बड'लेण्ड बिनो थांनायाव एबसुआ दिनै होबथानांगौनि खुनु खोथा गैया थारमाने बेवहाय सोरबा आफादा हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनाय ओंखारनायाव जोंहा बेखौ बादा खालामनांगौनि थाखाय खुनु बेवहाय माने जोंनि मरेल जोंनि राइट्सआ बेखौ थिना थारमाने जोंनि माने इथिक्सआ जोंखौ थिना थारमाने जोंनि प्रिन्सिपाला थिना जोंनि नोजोरा थिना जोंनि थांखिया थिना दा बेखायनो सोर मा हाबाफारि लायो बे बिथांमोननि खोथा नाथाय बिथांमोना गावसिनि थांखिखौ फकास खालामनो हाया हसिया एबसुखौसो जे माने सोंखारिनो नाजानाय बेखौ जोङो माब्लाबाबो निमाहा होनो हाया आरो बिथांमोना दिनै मा होनदों दिनै जायगा जायगा दिनै माखासे मानसिफोरखौ अर थुनानै होनानै माखासे मानसिफोरखौ बिथांमोना थुन जुलायनानै होनानै माखासे मानसिफोरखौ बिथांमोना लाइमोनफोरखौ दिनै मा होनदों गोरोन्थि लामाजों दैदेननो नागिरनानै ससियेल मिडियायाव लिरहोनो नाजानाय एबसु अफिस सावनो नागिरनाय एबसु अफिस बुख्रुबनो नागिरनाय बेफोरनि हेंथायै जोङो आयेनारि बेबस्था लानाय जागोन आरो आं दिनै नैबे खौरां मेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों सोरनिबा थुन जुलायनायाव सोरबा लाइमोना सोरबा बेक्तिया जुदि एबसुखौ जुदि बेबायदि माने बेआइन मोनसे राहाजों फोजोबस्रांनायनि जुदि हाबाफारि मावनो लायोब्ला बेखौ जोङो आयेनारि बेबस्था लानाय जागोन आरो आयेनारि बेबस्था जुदि लानाय जायोब्ला बेवहाय सोरबा लाइमोना लकआपआव बा जेलाव थांनोबो गोनां जानो हागौ दा बेखायनो दिनै ससियेल मिडिया इउटुब मबाइल फेसबुक बायदि मैया आखायाव दं होननानै जायखौनो गोसो जादों बेखौ हाफ इनफरमेसनखौ लानानै बा सोरनिबा मिसगाइडआव जानला मोनला लिरलाबायनाय जेन जोंनि लाइमोनफोरा बेखौबो खालामा आं गुरै खावलायदों दा जेनक आङो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि खौसेथिनि थाखाय दिनै खामानि मावबाय थादों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों मैयाबो दिल्लीयाव एबसु एनडिपि नि दैदेनगिरि बिथांमोन इउबिपिअ दफा जिखिनि दङ बिटिआर एकर्डआव बेखौ मावफुंनांगौनि थाखाय मैयाबो सावरायनाय जादों दा बेबायदिनो सम लायै सम दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि सहाय आरो मददनि गेजेरजों जोङो खामानि मावबाय थादों दा माबायदि खायदाजों माबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनानै दोननांगौ दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्राबो दिनै साखाफारा दा बेखायनो बिथांमोननि जिखिनि बुंनाय बाथ्राफोर बेखौ जोङो कन्डेम खालामदों बिथांमोना दिल्लीनि जन्तर मन्तराव धर्ना खालामदों होस्रांजादों बनजित मन्जिलनि दैदेननाय बियो मोनसे आन्दलनमोन दावराव देख्रेब नार्जारिनि दैदेननाय बियो मोनसे आन्दलनमोन सानसुमा खुंगुर बैसुमतिरिनि दैदेननाय बियो मोनसे आन्दलनमोन बिथांमोननि आन्दलना जे होस्रांजादों बिथांमोननि आन्दलन खालामनायनि प्रपार मोनसे प्लानिं दंना गैयामोन प्रपार मोनसे स्ट्रेटेजि दंना गैयामोन प्रपार मोनसे पारमिसन दंना गैयामोन प्रपार मोनसे पलिसि दंना गैयामोन ना बिथांमोना बर' रायजो राजाफोरखौ आन्दलननि मुङाव मिसगाइड खालामनो थाखाय बिथांमोना दिल्लीयाव लांनानै आननेसेसारि बेबायदि मोनसे पुलिसनि मोनसे टर्चार बैबायदि मोनसे इन्सिडेन्टनि मोनसे माने भुगिनांनाय बेबायदि खालामहैदों नामा आरो बेबायदि जुदि खालामदोंब्ला दावराव देख्रेब मानगोनां बिथांनि दायनिगिरि सानसुमा खुंगुर बैसुमतिरि बिथाङा मन्जिल आरो बनसुनि दैदेनगिरिफ्रा गिदिरथार दायनिगिरि आरो बेखौ बर' रायजो राजाफ्रा माब्लाबाबो माने बेखौ निमाहा होनाय नङा बिथांमोना गावसिनि दायखौ गावसोर गनायनानै लानो हायाखै नाथाय बिथांमोना होस्रांजानायनि दायखौ दिपेन बर' आरो एबसुनोसो बिथांमोना जाबसिननो नागिरदों बेखौ माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा दिनै पारमिसन दंनायमोनब्ला बिथांमोना बा पारमिसननि टार्म्स एन्ड कन्डिशन्सआ बिथांमोननिया थिगैनो दंनायमोनब्ला बिथांमोना बेखौ मिडियानि गेजेरजों हयथ' रायजो राजाफोरनो दिन्थिनो हानांगौमोन बेखौ हायाखै आरो बिथांमोना दिनै प्रपार पारमिसन दंमोनब्ला बेबायदि होस्रांजायामोन दा बेखायनो बिथांमोना दिनै रायजो राजाफोरखौ बेबायदि मोनसे अलखदाव मोनसे खोख्लैहैनाया बिथांमोननि मोनसे माने दाय गोनां हाबाफारि आरो इमेच्युर्ड मोनसे लिडार आरो बिथांमोननि इमोसन आरो सेन्टिमेन्टजों बिथांमोननि हाबा मावनाय बियो रोखायैनो नुजादों मोनसे आन्दलनखौ दैदेननांगौनि थाखाय सासे लजिक सासे मानसिनाव आर्गुमेन्ट
बियो स्ट्रं जानांगौ। बिथांमोना जि आन्दलन खालामदों बिथांमोननि सिगाङाव जायगा मोनग्रोदों होनबा इमसन आरो सेन्टिमेन्टआल' बिथांमोननियाव जायगा मोनदों। बिनि थाखायनो उइदाउट प्रपार प्लानिं आन्दलन खालामनायनि थाखाय बिथांमोननि जिखिनि मोनसे बेबायदि होस्रांजानाय बा बड'लेण्ड जिखिनि मोनसे मुं बा जोंनि जे दाबि जे जोंनि बर'फोरनि मोनसे हास्थायनाय बेखौ बिथांमोना दिल्ली बायदि मोनसे राजथावनियाव थांनानै अपमान खालामदों आरो बेखौ जों दुखु मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ रोखा जाजानो जों लुबैदों। बिथांमोना मा मावनो नागिरदों गावसिनि लामाजों थांबाय थाथों, जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। दिनै बिथांमोना सानफ्रोमबो माने एबसुखौ सोंखारिनाय दावराव देख्रेब मानगोनां बिथाङा, सानसुमा खुंगुर बैसुमतारि मानगोनां बिथाङा आरो बनसुनि एबसुखौ टारगेट खालामनानै बुंबाय थादों जोङो ओरै खालामदों, जोङो ओरै बिदों। नाथाय बिथांमोननि जिखिनि फकास पइन्टआथ' दिनै दिल्लीयाव थांनानै एबसुखौ रायहैनायासो मेन उद्देश्य जादों। बिथांमोना सोरखौबा मुं सोनो नागिरनायासो बिथांमोना माने गुबै जादों। दा बे बाथ्राफोरखौ जोङो माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा। बिथांमोना गिदिरथार मोनसे भुल खालामदों। एबसुखौ राजखान्थियारि खैसार सानानै मुं सुनायनि जिखिनि फाव फान्दायनाया बनजित मन्जिल बा सानसुमा आरो दावराव देख्रेबनि गुबै मोनसे आखु आरो बेखौ जोङो नुबोबाय थादों। थारमाने जायखिजाया सम जायखिजाया थासारियाव दावराव देख्रेब नार्जारि, बनजित मन्जिल, सानसुमा खुंगुर बैसुमतारि बिथांमोना एबसुखौ रायाबानो एबसुखौ सोंखारियाबानो हयथ' बिथांमोना उन्दुलाङा खोमा, बिथांमोना ओंखाम खहाबानो खोमा, बिथांमोननि राजखान्थियानो सोलियानो खोमा। दा बेखायनो बिथांमोनखौ सिनायनायनि सम जाबाय। एबसुआ मोनसे माहारियारि आफाद आरो सानसुमा खुंगुर बैसुमतारि बिथां बायदिया एबसुनि गोबाव सम दैदेनगिरि नेतृत्व होबोनाय आन्दलनखौ दैदेनबोनाय। दावराव देख्रेब नार्जारि मानगोनां बिथाङाबो एबसुनि सासे दैदेनगिरि जाबोनाय। दिनैनि बनजित मन्जिल बा बनसुनि दैदेनगिरिफ्राथ' एबसुनि जारिमिनबो मिथिया, बर' हारिनि जारिमिनबो मिथिया। दिनै बिथांमोनखौ बेसाराफोरखौ दिनै मिसगाइड खालामदों। गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय, पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय दिनै बनसुनि दैदेनगिरिफोरखौ दिनै बिथांमोना मिसगाइड खालामदों। दा बनसुनि दैदेनगिरिफ्राबो एसे सांग्रां जानाया गोनां। सानसुमा खुंगुर बैसुमतारिया मा मोजां मिथिनानै लानाया गोनां। दावराव देख्रेब नार्जारिया सोर बेखौ मोजाङै मिथिनानै लानाया गोनां। बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों। दा माहारियारि आफाद हिसाबै बे अलखद समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनांगौनि थाखाय जों एबसुनि बिबानगिरिफ्रा जों जेब्लायबो साखाफारा आरो बर' रायजो राजाफोरखौबो आङो बेनि थाखायनो खावलायनो लुबैदों जे एबसुआ दिनै जे हाबा मावदों, जे दिनै हाबाफारि लाबाय थादों, बे जाथिखौ फोथांनाय, जाथि जौगानाय, जाथिनि थामोनथाय आरो रैखाथिखौ गोजोर खालामनानै दिनै खामानि मावबाय थादों। खैफोद आफोदाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खामानि मावबाय थादों। इयुनावबो खामानि मावलांबाय थानांगौनि थाखाय एबसु आफादनि मोनसे गोनांथि दङ। बेनि थाखायनो एबसु आफादखौ जेसे हायो रायजो राजाफोरा जि फोथायनाय दङ बेखौ लाखिनांगोन आरो बे फोथायनायजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनानै दोननांगोन आरो सुंथालांनांगोन। बेखिनि बाथ्रा